Konjita Pisai Konjita Pisai Nijwra आंनो गावनि भिडिअ आन्दार गाननानै भिडिअ नुजालायनायखौ आंनो फुङाव हरनानै दोनदों आरोना लोगोफोर बियो नोंनि भिडिअखौ मानो हरनांगौ नों आंनो हा नोंनि बे जाङिया गाननानै आन्दार गाननानैहाय बुस्थु लरगथरखौ नुजानायखौ आंनो मानो हरनांगौ नों लाजिनो रोंला नों गन्थं गैला रोंला नोङो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बिग आपडेट भिडिअखौ आं लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' जेयानो जा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन जायफोरानोखि भिडिअखौ स्किप खालामनानै नायो एबा दाननानै नायो नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर ओंखायनो आं बे समावहाय बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदों नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि नोंथांमोना हमदांनो हाखाबाय जानांगौ मोनथिखाबाय जानो हागौ आंनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय मानो थाखाय लाबोदो आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे समावहाय फंसे बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेराव शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिग्रोनि नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर मोनसे खोथा आरोना लोगोफोर प्रग्रामा आङो दिनै वाट्सएपआव मा हरदों लोगोफोर मा होनो गावनि हिन्जावआ खारबाय जाहैदों मा आंखौ फिसाय गैयैखाय माने आंखौ भाइरेल जानायखाय आंखौ मिनिदों आरोना प्रग्रामा माने आंखौ बरायनानै लानो सानदों आरोना लोगोफोर नायदो बिनि भिडिअखौ माबायदि हरदों बे आंनि वाट्सएपआव लोगोफोर फुङावनो Konjita Pisai Konjita Pisai Nijwra आंनो गावनि भिडिअ आन्दार गाननानै भिडिअ नुजालायनायखौ आंनो फुङाव हरनानै दोनदों आरोना लोगोफोर बियो मालाया मानि टेनसन मालाया मानि दुखु दाहा बे आंनो मानो बे गावनि भिडिअ आन्दार गाननाय भिडिअखौ आंनो हरनांगौ बे साला गुन्दाया साला लाजिनो रोङैया मा नोङो हिन्जावखौ बुयै बुयै होखारलायबाय दा नोङो हिन्जाव खारनानै नोङो मा आंनो बेफोरबायदि भिडिअखौ हरनानै नों आंखौ बरायनो सानदों नामा साला गुन्दा लाजिनो रोङै मालाया मानि दुखु दाहा मानि टेनसन नोंनि भिडिअखौ आं नायनांगौ नामा गुन्दा साला लाजिनो रोङै संसाराव हिन्जाव बुना जानाया नोंखौल' नुबाय आं मोनथिबाय लाजिनो रोङै साला प्रग्राम लाजिनो रोङा नों मैया दाख्लैसो नोंसोरो भिडिअ बानायबाय सर्ट मुभि बानायलायबाय नोंसोरो दिनै मानो नों हिन्जावखौ बुनानै होखारलायखो मानो हिन्जावखौ बुनानै होखारनानै नोंनि भिडिअखौ आंनो हरनांगौ नोङो लाजिनो रोङै साला गन्थं गैरोङै नोंनि भिडिअखौ आं नायनांगौ नामा लाजिनो रोङै मा नों आंखौ हौवा गैया होननानै नों आंखौ बरायनानै लानो सानदों नामा लासिं सिं नों बायदि हौवाखौ ओरैनो मोनबाबो नाङा आंनो मोनथिबाय लाजिनो रोङै साला बैबारावबो नों आंखौ ससियेल मिडियायावहाय भाइरेल खालामदों नों आरो नों दाबो नों आंनि नाम लानानै नों बिदि भाइरेल खालामनो नागिरदों नामा लाजिनो रोङै नोंनि भिडिअखौ मानो हरनांगौ नों आंनो हा नोंनि बे जाङिया गाननानै आन्दार गाननानैहाय बुस्थु लरगथरखौ नुजानायखौ आंनो मानो हरनांगौ नों लाजिनो रोंला नों गन्थं गैला रोंला नोङो खनसेल' बुवा नों हिन्जावखौ खनसेल' बुवा नोङो दाख्लैबो नोङो बुनानै नोङो हिन्जावखौ होखारबाय नोङो मोनथिबाय आरो नों नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि बुयोबा नोङो मोनथिबाय नोंखौ हमनानै थानायाव जोबनानै दोनहैगोन आं साला फैया था नों आंखौ सिनायाखै दा साला हा आंखौ फिसाय गैया होननानै आंखौ नोङो फथायनानै बरायनानै लानो सानदों नामा हा फिसाय गैयाबाबो नैबे फान्थिया हारसिं जानायनि दं मोनथिबाय आं रावखौबो नाङा राव हौवाखौबो नाङा आंनो मोनथिबाय हा आंखौ नोंसोरो भाइरेल जानायखाय आंखौ मिनिदों नामा आंनि नाम लादेर नोंसोरो ससियेल मिडियायाव पस्ट होयै डलार खामायनो सानदों नामा हा फलोवार्स बारायनो सानदों नामा प्रग्राम लाजिनो रोङै साला गुन्दा आखुथाय नोंनि बेफोरबायदि गुन्दा आखुथाया गार मोनथिबाय हिन्जाव बुनानै जाग्रा गुबुनजों दैदेननो हय सोरबानो उमुगनो बेफोरजों नोङो साला सन्देह खालामबाय थाग्रा साला गावनो सर्ट मुभि गाबाय नों दाना दैदेनजोंनो नों सन्देह खालामनानै हिन्जावखौ बुबाय थायो नों दानिया मानो बे आंनि खोमायाव हाबफैनांगौ हा दैदेनजों सन्देह खालामनानैसो बुदों नोङो हिन्जावखौ मानो हाबफैनांगौ बे आंनि खोमायाव लाजिनो रोङै साला बैबारावबो नों आंखौ हिन्जाव गदाय होननानै पस्ट लिरना हगारदों आं नोंखौ एक्सुवेलि नोंखौ आङो एटुजेड आं नोंखौ खाथियावबो लोगो मोनाखै नोंजों देखा देखिबो नुलायाखै आं नों आंखौ मानो बेफोरबायदि नाम लानो सानबाय थाखो लाजिनो रोंला नों गन्थं रोंला नोंहा गुन्दा साला आरो दिनैनिफ्राय आंनि वाट्सएपआव हरबा बेथा नोंखौ हमना लायनानै नोंखौ जियाल'खौबो सोना दोनहैगोन आं घन्टा दं नैबे निजरासो मोनथिबाय हा लाजिनो रोङै साला गन्थं रोङै थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनथिखाबाय जाथाया माबायदि जालांखो आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै आरोना लोगोफोर जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय गोलावखौ बुंलासै नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला
आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिनाय थाबाय बेजोंनो लोगोसे आरो फैबाय थानाय जिहेतु गोदान आपडेट्स भिडिअनि थाखाय नोंथांमोना अननानै प्लिज बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय।